खुंग्रिं आनस'लिक बाथौ गौथुमनि 32थि माइनाव खेराइया गाजा गोमजायै जोबलांबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं आनस'लिक बाथौ गौथुमनि बानजायनायाव श्री श्री बिमा लक्ष्मी फुजाखौ लोब्बा लाखिनानै खुंफुंजानाय 32थि माइनाव खेराइया थांनाय हराव गाजा गोमजायै ओनसोलनि रायजो राजा बाहागो लानायनि गेजेरजों जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि थांनाय हरनि खेराइ फोरबोनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होयो खुंग्रिं ओनसोलनिनो मासिगिरि अष्टमी नार्जारी बिथाङा। लोगोसे आर'ज मेथाइ खन्नाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिरदाव मुसाहारि बिथाङा। नोंथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनैहाय जोंहा खुंग्रिं आनस'लिक बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि खुंगा 32थि बे खेराइ लोक्षि फुजाजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा खेराइ फोरबो बे साननैनि हाबाफारि खुंफुंनो थांगासिनो दङ। दिनैहाय आङो बेखौनो बुंनो सानो जोंहा जे खेराइ फोरबो बियो फोरबो नङा, जों बर' माहारिनिनो मोनसे गुबै धोरोम। बे गुबै धोरोमा जाहैबाय जोंनि बर' माहारिखौ बे खेराइयावनो जोंनि बर' माहारिनि गासै कला कृष्टि राव धोरोम हारिमु बेवहाय सिखारो आरो बेजोंनो दिनैहाय बर' माहारिया खेराइ धोरोम आरो बाथौ धोरोमजोंनो सारा बुहुमाव बर' माहारिखौ सिनायथि जोङो मोननो हादों होननानै जोङो सानो। आं सानो जे जोंहा बाथौ धोरोमानो जोंनि बर' हारिनि गुदि। बेवहाय जोंनि थांना थानायनि गासै कला कृष्टिफ्रा बेरखाङो आरो बेवहायनो जोंनि बर' हारिनि माखासे आसार खान्थि संसार जानायाव जोंहा माखासे बादजों सोलिबोनाय खान्थिफोर थायो। बेफोर जाहैबाय जोंहा बाथौआ बान्दोबा सिजौआ गरंबा सिफुंनि गुदुङा दुंबा थाइगिर खङा खंबा नैबे मोनबा बादजों जोङो माखासे बादनि गेजेरजों जोङो स्थायि भाबै थांनानै थानायनि थाखाय जोङो माखासे मावथावै एबा मावनो हामै फोरखौ मावालासिनो धोरोमखौ गोबानानै बर' हारिया एबा बाथौ धोरोमारि सिबियारिफ्रा गावनि संसार जानायाव मा होनो गोसोखौ दाद बेफोरबायदि मोनो आरोखि बाथौआरि सुबुंफोरा। दा बेखिनिखौनो दिनैहाय नोंथांमोननि जे ससियेल मिडियानि गेजेरजों नैबेहाय जोंहा खुंग्रिं आनस'लिक बाथौ गौथुमनि जोंहा खुंगा 32थि जोंहा खेराइ फोरबोनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनाय बे हाबाफारिखौ आंनिनो दायथ' होनाय हिसाबै आं बिथांमोननि जोंहा खुंग्रिं आनस'लिक बाथौ गौथुमनि जा गासै दैदेनगिरि आरो ओनसोलनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम आङो मोजां मोननायनि गेजेरजों आङो गाहाम हामलायनाय जासिबाय। बेखिनिखौनो आङो बुंनानै दोनबाय। आङो मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 32थि जे जोंहा गोथार लोक्षि फुजा लोगोसेनो जोंहा खेराइ फोरबो बे हाबाफारिया जोंहा दा सोलिगासिनो दङ। बे हाबाफारियाव आंखौ नैबे जोंनि बाथौ आर'ज जे खालामनाय बे खालामनायाव आंखौ सासे ओनसोलनि सासे मावथि हिसाबै आंखौ बे बिबानखौ होनायखाय आङो बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन। आं दिनैहाय खोब मोजां मोनदों। दिनैहाय जोङो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमा फैयै 35 बोसोर जोंहा माइनाव खेराइ फोरबो लोगोसे जोङो बे लोक्षि फुजा होनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों। जोंनि मिथिनायाव जोङो बे ओनसोलाव जोंनि आजै आजौमोन जाय बिथांमोन जोंहा बन्दाराम मुसाहारिमोन दङ,
जा कालिचरन बसुमतारी बिथांमोन दङ, बासिराम बसुमतारी बिथांमोन दङ, बिथांमोननि गोख्रों नाजानायावनो जोंनि नैबे खुंग्रिं बिया दुलाराय बाथौ गौथुमनि बे गासै 50थासो गामिया थांनाय 1962 मायथाइनिफ्रायनो बे खेराइ फोरबोखौ खुंबाय थादों होननानै जों मिथिदों। आरो बे खेराइ फोरबोनि गेजेरजोंनो बे ओनसोलाव जोंहा 90% जोंनि बाथौआरि सुबुंफ्रा बे जायगायाव रायजो जानानै दङ। आरो बे खेराइ फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि बोसोराव जेखिनि जोंहा आबाद मावो, बे आबाद मावनाया जाहाथे मोजाङै जों फिथाइ मोननो हायो, जाहाथे मिथिंगानि जे जाब्रबथाय, मिथिंगानि खैफोदाव जाहाथे जोंनि आबाद मावनाया जाहाथे जेबो जाहाथे गाज्रि मोनसे थासारिजों मोगा मोगि जानाङा, बे बाथ्राफोरखौ जोङो जोंनि नैबे दिनैनि खेराइ फोरबोनि गेजेरजों जोङो बिमा माइनावनाव बा जोंनि नैबे गुबुन गुबुन माखासे जोंहा जोंनि जे सिबियारिफोर दङ, जोंहा फुजियारिफोर दङ, दा बिथांमोननि गेजेरजों जों निस्सय माबा मोनसे जोंनि इयुन संसार जानायाव जाहाथे जोङो बेबादि रैखा मोननो हायो, बे बाथ्राखौ जोङो बिथांमोननि गेजेरजों जों बेखौनो जोङो सिगां दङ। आरो जोङो बेखौनो बुंनांगोन, जोंहा बर'नि गोबां माखासे आसार खान्थिफोर दङ आरो गोबां जोंनि बर' हारिनि जे थांनानै थानायनि जे गोजोर मोनसे थासारि, बे थासारिया जोंहा नैबे खेराइ फोरबोनि गेजेरजों जोङो नुनो मोनो। आरो आसा खालामो बे खेराइ फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि जे धोरोम, जे बाथौ धोरोम, बाथौ धोरोमा जे बर'नि गुदि धोरोम, बे धोरोमा जाहाथे आजै आजौमोननि समनिफ्रायनो हाजार हाजार बोसोरनि समनिफ्रायनो दिनैसिमबो बे बाथौ धोरोमा दिनै थांनानै दङ। बे बाथौ धोरोमा लिरनाय जारिमिन गैयाब्लाबो, लिरनाय बिजाब गैयाब्लाबो, बे बाथौ धोरोमखौ जोंनि आइ आफामोनहा दिनैसिमबो आजै आजौमोनहा जेरैबायदि गोबानानै दिनै सोलिबोदों, दासिमबो बे सोलिगासिनो दङ। आं आसा खालामो आरो इयुनावबो बे बाथौ धोरोमखौ जाहाथे गोबानानै जों निस्सय थांनानै थानो हागोन, जों बेखौ मिजिं खालामो। आरो बाथौ धोरोमनि सिबियारिफोरनि गेजेराव गोबां बेबायदि जोंहा डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, लेक्सारार बेबायदि जोनोम जानायखौ जों मोन्दों। आरो जों आसा खालामो जाहाथे बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे हारिखौ, जोंनि समाजखौ, जोंनि देशखौ, जोंनि ओनसोलखौ लुखांनायाव निस्सय जोंनि गोदान जोलैफ्रा बिनि सायाव निस्सय बाहागो लानांगोन। आरो गोदान जोलैफोरनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि फैबाय थानाय बे बाथौ धोरोमखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय बयबो बिथांखि लानानै खामानि मावगोन, आं बेखौ मिजिं खालामो।